गाबोन बावखुंग्रि फेस्टिभेला जानो थांगासिनो दं बे समाव मा बुंनो सानो? बैसागु बोथोरा सफैबाय आरो गोदान बोसोर मावनानै जाग्रा जों बर' हारि आरो आसामनि गासै मावनानै जाग्रा हारिफोरनि थाखाय गोदान बोसोर बेखौ लोब्बा लाखिनानै बावखुंग्रि फेस्टिभेलखौ खुंनाय जायो। बावखुंग्रिजों बर'नि गोबां जारिमिना लोब्बा दङ आरो मोनसे फोथायनाय दङ बावखुंग्रि हाजोआव थांनानै जुदि आनान गसाइ बा इसोरखौ आरज गाबहैयोबा गोसोनि साननायफ्रा जाफुङो आरो बे फैगौ बोसोराव जेबो खैदां खैफोद गैयालासेनो जिउ खुंनो हायो रंजा बाजायै। दा बेखौनो हास्थायनानै मोनसे फोरबो हिसाबै मानिनानै बेखौ फालिबोदों। बावखुंग्रि फेस्टिभेलखौ दा अर्गानाइज मेनाराव फालिबाय, नाथाय गोदो गोदाय जों उन्दै समावबो बा जों जोनोमनि सिगां नाथाय अर्गानाइज मेनाराव नङाब्लाबो गावनो गाव गामिनिफ्राय बहुद गोजाननिफ्राय दतमा बा बनगाव बेफोरनिफ्राय फैनानै बेवहाय हाजो ट्रेडिसन बे ट्रेडिसना फोथायनायजों लोब्बा थादों। बेनिखायनो बे फार्स्ट फेस्टिभेला जोंनि माने माहारिनि जि जिउ बा माहारियारि जिउआव हारिमु आरो दोरों बा ट्रेडिसन बेवहाय जोबोद गोनांथि दं। आरो गाबोन जि बावखुंग्रि फेस्टिभेल देग्लाय हयतोबा कर'ना भाइरासनि थाखाय आरो गोलाव सम खुंनो हायाखैबाबो हरखाबै खुंनायनि थांखि लानानै खुंनाय जादों। थेवब्लाबो गाबोन रोजा मानसिफ्रा बाहागो लाफैगोन आरो बेवहाय मोनसे फिजिकेल एक्सारसाइसबो जायो। जे गोबाव सम मानसिफ्रा थाबाया खस्थ' खालामा, खिन्थु हाजो गाखोनानै मोनसे फिजिकेल एक्सारसाइसबो जायो। फारसेथिं जोंनि ट्रेडिसनखौ रैखा खालामनाय जायो, हारिमुखौ रैखा खालामनाय जायो आरो गोदान बोसोरखौ बरायनानै बे बावखुंग्रि हाजोखौ गाखोनाय मुङैनो गोदान बोसोरखौ बरायो जों। बेनिखायनो गाबोन जायफ्रानाखि फैगोन बे थांनाय समफ्राव भुटाननिफ्रायबो फैदोंमोन गुबुन हादोरनिफ्राय, नाथाय देग्लाय कर'ना भाइरासनि थाखाय हयतोबा बे जायाखिसै। बे गाबोन जायफोर बाहागो लाफैदों बिथांमोननो आंनि हामलायनाय जासिहरबाय आरो मिजिंथियो गाबोनखौनो मोनसे खैदां खैफोद जायालासिनो रंजा बाजायैनो बयबो हाजो गाखोनानै बे फोरबोखौ फालिलांनायनि मोनसे खाबुखौ मोनगोन आरो माने जोंनि दोरों बा ट्रेडिसन हारिमुखौ लाखिनांगौ बे मोनसे परम्परा ट्रेडिसन बेखौ जों लाखिनो हागोन। रायजो राजाफोरखौ बावखुंग्रिखौ लानानै माबायदि अनसायनायखौ लुबैदों? बावखुंग्रिया मोनसे इक' टुरिजिमनि मोनसे पार्ट बा बिटिसिआ बेवहाय मोनसे स्पेसियेल मेजार लानांगौ। जे बे मोनसे हेरिटेज साइट बायदिबो जे जोंनि जारिमिनजों लिंक दङ एबा हारिमु एबा ट्रेडिसनजोंबो लिंक दङ। बेनिखायनो बेखौ अनसायनांगोन जाहाथे हाजो गाखोनो फैनानै बेखौ जाहाथे खहा खालामलाङा। आरो बे फोरबोनि अनगायैबो गासै बोसोर नाङावनो बावखुंग्रि हाजोखौ रैखाथि होनो थाखाय जों साफ्रोमबो सांग्रां जानांगौ आरो दानि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय माखासे स्पेसियेल मेजार लानानै बावखुंग्रिखौ सेन्टार खालामनानै माखासे हाबाफारिबो लाजायो। बेनि थाखाय प्लेनिंनि गोनांथि दङ। आं खावलायो जे बावखुंग्रिखौ सिम्पलि मोनसे जोंनि मोनसे ट्रेडिसन बा हारिमुजों लोब्बा थानाय मोनसे जायगा हिसाबै सिम्पलि दोननांगौ बिदि नङा, बेखौ डेभेलप खालामनांगौनि थाखाय माखासे फिसा फिसौ इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो डेभेलप खालामनांगोन। जेरै लामा दङ, लोंनाय दैनि मोनसे जेंना नुजादों बेवहाय आरो बोसोरे फेस्टिभेल खुंनो थाखाय माखासे बेवहाय पार्मानेन्ट इनफ्रास्ट्राक्चार नांगोन। फारसेथिं बेजों लोगोसेयैनो पेराग्लाइडिं जि मोनसे ट्रेनिं सेन्टार बे डेभेलप जाबोगासिनो दङ आरो इन्टारनेसनेलि बे माने पेराग्लाइडिंनि कम्पिटिसनबो जालांबाय बेवहाय। थ' बेखौ गासैखौबो लोब्बा लाखिनानै बे ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ माखासे हाबाफारि लानांगौ।